खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गावनिनो 4 दाननि उन्दै खुदियाखौ खास्रि बिस्रियै बुथारदों सासे जोनोमगिरि बिमाया। हावलिनि मैरामारा मुंनि गामियाव साहिदुल इस्लामनि नखराव जानो मोनदों बे खास्रि बिस्रि जाथाया। फिसाय साहिदुल इस्लामा फोरमायथिनाय बादिब्ला गावनि बिसियानो 4 दाननि उन्दै खुदियाखौ बुथारनायनि अजद दैखांदों। मानोना सिगाङावबो हिन्जावसा खुदिया जोनोम जानायावबो बेखौबो बुथारदोंमोन होननानै फोरमायथिदों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथाय जानाय जायगायाव थांनानै बिमाखौ थानायाव लानानै सोंनाय फिन्नाय खालामनाया सोलिगासिनो होननानैबो खौरां मोननाय जादों। बे जाथाया ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिहोनायखौ नुनो मोन्दों। फिन अर खामनाय जाथाय जादों जनाइनि सिगा दहातखरिया गामिनि तिलेश्वर कामननि माइजों आबुं माइ बाख्रिया अर खामनानै सेवहांगार जादों। नखरनि सुबुङा फोरमायथिनाय बादिब्ला माइ बाख्रि सेराव जिगाबजों अमा सावबाय थादोंमोन। बे समावनो जिगाबाव अर साग्लोबनानै हरखाबै माइजों आबुं बाख्रिखौबो खामदों होननानै फोरमायथिदों। जाथाय जानाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जाखौ लिंहरदोंमोनब्लाबो नाथाय अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो माइ बाख्रियाव नांनाय अरा बाख्रिखौ आबुङै खामजोब्बायमोन होननानै फोरमायथिदों। फैगौ 11 मार्चआव कामरुप मेट्र' जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा 11थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो थाखाय साखाफारा जादों। गुवाहाटी नोगोरनि मिलनपुर बर' बस्ति 8 माइलाव सानसेनि हाबाफारिजों खुंजागोन बे कामरुप मेट्र' जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरसालिया जथुम्माया। बे सावरायमेलावनो जोंनि बर' हारिया माबोरै दावगालांनो हागोन, माबोरै मोजाङै थांनानै थानो हागोन, गुबुन हारिनि आथिं सिङाव बर' हारिया दिनैसिम थानांदों बेनि बागै बे हाबाफारियाव सावरायलाय जागोन। बेखायनो बर' माहारिनि मोनफ्रोमबो आफाद आरो दाब दाब ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा जाहाथे बै सानखालि फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो बेनि थाखाय मोनसे खौरां मेलनि गेजेरजों खावलायहरदों कामरुप मेट्र' जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि प्रदीप बसुमतारी बिथाङा। बारग' BLT कामान्डारजों लोगोसे सोद्रोमाफोर BPF दोलोनि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा UPPL दोलोआव जयनिं जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा, गुमा सालाकाटि आरो देबोरगाव मोनब्रै BTC बियाबफोरनि बारग' BLT कामान्डारजों लोगोसे सोद्रोमाफोर BPF दोलोनि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गासै सा 67 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जाफैदों। गोदानै UPPL दोलोआव जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआव जाख्ल'नायखौ नुनो मोन्दों। फैबाय थानाय बिसायख'थियाव हाग्रा बिफाननि मन्थ्रि एम रन्जित बसुमतारीया देरहागोनखौ आं साना। बिथाङा सासे फेलार दैदेनगिरिसो। बे खोथाखौ बुंदों BPF दोलोनि सोद्रोमा दिम्बेश्वर बर'आ। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारा रायजो राजाफोरनो खोथा होनाय बादियै खामानिखौ मावफुंजोबनो हायाखै। UPPL सोरखारा आइजोफोरनि मुङाव सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनायनि खोथा होदोंमोन। BTCखौ सुइजारलेण्ड बानायनाय, नाथाय लाजिनांथाव बाथ्रा बेफोर खामानिखौ दिनैसिम UPPL सोरखारा मावफुंनो हायाखै आरो लामा सामाफोरा गाज्रि जानायखौबो फाहामनानै होनो हायाखैसै। जानानै थांनाय चिरां जिल्लानि सुबाइझार बियाबनि मोनसे BPFनि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै UPPL दोलोखौ गोख्रों रावजों सोंखारिदों दिम्बेश्वर बर'आ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मैया उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि DC पुलक पाटगिरिनि आखायाव आसाम स्टेट इलेक्सन कमिसनारनिसिम गांसे गोसोखां बिलाइ गथायनानै जिल्ला मोननैनि सायाव गुवारै सावरायलायदों। बिटिआरआव सोसनजानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिफोरखौ बिटिआरनि इलेक्टरेल रलआव सोसनफानानै देग्लायनि काउन्सिल बिसायख'थियाव भट होहोनो मोननायनि खाबुखौ होनाय। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे थांखियानो जादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों थांनाय 21 सेप्तेम्बर 2024 खालाराव सावरायनानै थांखि लाखानाय लेखायै मोन 39 डिपार्टमेन्टनि खाबुफोरखौ गोदानै सोसनजानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोराव मावफुंनाय आयदाफोरानो गोसोखां बिलाइ गथायनायनि गुबै थांखिमोन। गोसोखां बिलाइ गथायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै बाहागो लादोंमोन बुंथिगिरि अबिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बोसोनगिरि आफादगिरिजों लोगोसेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो लोगो गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो जयै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार हाब्रुबारिनि रिंसार नार्जारी बिथाङा PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारि गामिनि रुंसारि जयमाल नार्जारी आरो मन्जु नार्जारीनि देरसिन फिसाज्ला रिंसार नार्जारी बिथाङा अरुणाचल प्रदेशनि राजीव गान्धी इउनिभार्सिटि दैमुखनिफ्राय फिजिक्स आयदायाव डक्टर अफ फिलसफि एबा PhD डिग्रीखौ उथ्रिनो हाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालाव बिथाङा बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज क'क्राझाराव फिजिक्स बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पद्मबिल गामिनि रुंसारि
आकनजित बसुमतारी आरो रुपाली बसुमतारीनि फिसाजो सोगोमसार बसुमतारीनि अनजालि बिसि थानुजा बसुमतारीयाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एस'सिएट प्रफेसर अरबिन्द देबनानि दैदेननायाव गावनि टपिक रल अफ वुमेन एन्टारप्रिनारशिप इन प्रमटिं वुमेन एम्पावारमेन्ट विथ स्पेशेल रिफारेन्स टु क'क्राझार डिस्ट्रिक्ट टपिकनि सायाव PhD डिग्रीखौ मोनफुंनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालाव तानुजा बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव कमार्स बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै खामानि मावगासिनो। उदालगुरि जिल्लानि ननाय रेन्जनि कुलसि दैमानिफ्राय आयेन बेरेखायै बाला रोगानाय गंब्रै डाम्पार गारिखौ हमदों हाग्रा बिफाना। थांनाय बृहस्पतिबार हरनि समाव 10:20 रिंगासो समाव धनसिरि डिभिजन हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों बे डाम्पार गारिफोरखौ हमनो हायो। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बादिब्ला हमनो मोननाय डाम्पार गारिया सिखावै लाबोनाय बालाखौ सान्तिपुर ओनसोलाव लांनो नागिरदोंमोन, नाथाय बे समावनो हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव हमजानो गोनां जायो। AS27C654, AS28AC1625, AS27C1126 आरो AS27C1124 नम्बरनि गंब्रै डाम्पार गारिफोरखौ हमनो हायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।